खुलुमबाय इडुकेट्स बड'लेण्डआव गासैखौबो बरायबाय फंबाय बिनानावमोन आं नोंसोरनो सल'बाथा खोन्थानो नागिरदों नाथाय सल'बाथाखौ खोनासंनायनि सिगां आंनि चेनेलखौ नोंसोरो साबस्क्राइब खालामग्रो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुखावलाजोबना थां दामखावलाजोबना हो बुखावलाजोबना हो जाहाथे नटिफिकेसना सिगांग्रो मोनग्रोयो आरो आं आपल'ड खालामनाय लोगो लोगो भिडिअफोरखौ सिगांग्रो नायनो हायो बिदिब्ला आं नोंसोरनो सल'बाथाखौ खोन्थालांनोसै सल'बाथानि मुङानो जादों खासेव आरो सेसा मोनसे हाग्रायाव मासे खासेव आरो मासे सेसा दंमोन बिसोर सानैजों जोबोर लोगोथारमोन सेसाया गावखौनो बांसिन खारनो हासिनो होननानै दुगानानै लायोमोन खासेवनि सिगाङाव सानसेखालिनि बाथ्रा सेसाया खासेवखौ बुंदोंमोन खासेव भाई नों जेबो रोङालै नों खारनोबो हाया सोरबाफोर होसोयोब्ला सुथुरफोरा होसोयोब्ला नों खारनो हायैयावनो हमजागोन आंथ' हमनो आंखौ हाखायालै रावबो आंजों रावबो खारस्लाबनोबो हाया बेबायदिनो सम सम दुगानानै लायोमोन सेसाया सेसानि बाथ्राखौ खोनानानै खासेवा गोसोजों गोसो बोराबो आरो बुंदोंमोन सेसा भाई नों बिदि दा बुंलै सानैजों बादायलायबा नों आंजों खारस्लाबनो हानाय नङा सानसेखालिनि बाथ्रा सेसा आरो खासेव सानैबो खारलायलायनाय बादायलायनो सानबाय बेबायदिनो हाग्रानि जिब जुनारफोरखौ लेंहरजोबनानै हाग्रानि गासैबो जिब जुनारखौ साखि खालामनानै सेसा आरो खासेवा बादायलायनो थाखाय खारनो हमबाय मोनसे जायगानिफ्राय जागायनानै गुबुन मोनसे जायगायाव जायनो सहैग्रोनो हागोन बेनो बे खारनायाव देरहागोन खारनानै सहैनांगौनि जायगाया जादों दैसा सेरनि फाख्रि बिफां गुदिसिम दानिया खासेव आरो सेसाया खारजेनबाय खासेवा लासै लासै खारनो हमबाय सेसाया दसे खारनानै खासेवखौ गोजान गारलांनो हमबाय बिदिनो सेसाया खारलांना उनथिं नाहरना नुबाय जे खासेवा बेसेबांबा गोजानाव थाबोबाय बिब्दिनो सेसाया खारलांना फांसे दंफां साया मोननाय लोगो लोगो दसे जिरायनो होननानै दसे जिरायबाय जिरायनाय समावनो बियो उन्दुलांफ्लांबाय खासेवा खारै खारै सेसाखौ माब्लाबानो बारलांना जोबथा जायगानि खाथियाव मोनहैहांबाय माने दैसा सेरनि फाख्रि बिफां गुदि मोनहां जाहैबाय अब्लासो सेसाया सिरि मोनना नायब्ला नुबाय खासेवा माब्लाबानो फाख्रि बिफां गुदि मोनहां जादोंसै अब्लासो सेसाया गोबारै खारनो हमबाय नाथाय बे समाव खारबावनानै मा मुलाम्फा माब्लाबानो खासेवा जायगाखौ सहैग्रोबाय फाख्रि बिफां गुदियाव खासेवा मोनहैग्रोनायसै बेबायदिनो खारनाय बादायलायनायाव खासेव आरो सेसानि जि खारनाय बादायलायनाय बेहाय खासेवासो देरहानायसै सेसाया जेननो गोनां जानायसै आरो लाजिनो गोनां जानायसै बै समनिफ्रायनो सेसाया गावखौ दुगानानै लानाय खारनो हासिननाय होननायखौ खासेवनि सिगाङाव मालाबाबो बुङाखैसै सल'बाथाया एसेयावनो थुंगेबाय फंबाय बिनानावमोन बे सल'बाथानि गेजेरजों मोनसे खोथाखौनो मिथिनो हायो लासै लासैब्लाबो गोसोआ जुदि थोंगोरब्ला थांखिया जुदि गोख्रोंब्ला हाबाखौ मावफुंनो हायो नोंथांमोना इडुकेट्स बड'लेण्डखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे नोंथांमोना लाइक खालामनोबो दाबाव आरो बेल आइकनखौ थुखावलाजोबना थां दामखावलाजोबना थां आरो बुखावलाजोबनानै थां जाहाथे नटिफिकेसना मोनहैग्रोयो आरो फोसावनाय भिडिअफोरखौ लोगो लोगोनो नायग्रोनो हायो गोजोन्थों